हिनजाव उन्दैफोरनि लुबैनायखौ आं मिथिखायो नेव लुबैनायावनो दा कन्ट्रल हायो मा जाखो बेखौबो नांगौ हेलो फ्रेंड्स वेलकम माय धमाका के ब्लॉग्स यूट्यूब चैनल में आपका स्वागत है नॉट गाइस दिन वीडियो पर इंटरेस्टिंग वीडियो जागोन आरो दाउखौफोराबो डिस्टार्ब होयोलै भिडियो बानायदों तो भिडियोफोरा इंटरेस्टिं आरो जोबजासिम नाय होमबासो बुजि मोनगोन आरो थामनेल टाइटल लाना गमानो मोनखाबाय मानि सायाव भिडियो लाना फैदों आनसालाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालाम दाबाव बेसिनो हाय शेयार खालामना हो लाइक थुन दाबाव दे लोगोफोर तो भिडियोखौ सुरु खालामनोसै हिनजाव उन्दैफोरनि लुबैनायखौ आं मिथिखायो A few moments later. E money दैदेन W money वारि शर्टकाट money दो बेखौबो नांगौ तो लोगोफोर नोंसोर नुखाबायनो हिन्जावसाफोरनि लुगैनायखौ मिथिखायो होननानै मा जागोन मा जायाखै दा थांबाय दा अनलाइन केसआबो धामाका सोलिगासिनो दं लोगोसेनो बारा बुंजाया ससियेल मिडियायाव बारा बुंबाथाय जों बायदिखौ हामा होनना सानो आरोना बेसांसोमोन भिडिअ जास्ट गुसुंनि हिसाबै बानायबाय जाबाय आरोना लोगोफोर एन्टारटेनमेन्ट हिसाबै आरोना लोगोफोर जायबाफोर आंखौ हामा मोना आरो जे जास्ट आं रस भिडिअ बानाय इदिनो जाखायो आरो रस भिडिअलाय मा होनो दाउफोराबो खेब गाबबाय थादों ओंखायनो आंखौ बारा बुकिनो हायाखै नङा तो भिडिअआ एसांसोमोन जायफोर बिथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आरो जोबजासिम नायदोंबा थेंक इउ लव इउ बास बेसांसोमोन भिडिअआ आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन होनना आसा